दासिमबो नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लानो हागोन। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअ'नि आपडेट लानानै फैदों। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै गोदान हाबसन फैदों, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय। लोगोफोर, नैबे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों आं नोंथांमोननो लास्टआव बुंनानै होगोन, बेखायनो नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों समनि फिननाय। बियो मोनसे गोदान शर्ट मुभि। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नायाखै अब्ला बे भिडिअ'नि गेजेराव नायनानै लादो, आं बिथांमोननि चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बे भिडिअ'नि एक्टर महरै दङ बिरखां नार्जारि आरो एक्ट्रेस महरै दङ अनसुमै बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लादो। बिथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। नैबे भिडिअ'नि कास्टिंआनो जादों शरत सिंह बसुमतारी आरो पनसमि नार्जारि। लोगोफोर, नैबे भिडिअ'नि डिरेक्टरानो जादों रतन नार्जारि आरो प्रडिउसारानो जादों कालिचरण बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोननि नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअ'खौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आंनि चेनेलाव आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटिउब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटिउब चेनेलनि मुङा जादों हायनारि फिल्म प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटिउब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअ'खौ नायहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेनोसै।